Bihamjw हाबायाव फैदों दै नायदो नामा नैबेहाय गेलेनाय दं हाबलांसै सिङाव Hausful जाबाय जेरै गोसो जागासिनो दं जादो udah dabayan ja jual leng jual Allalai pala neng gong besi lengke Hangga gongse right ada yang lain water ada ini ya dui botol deh jawab deh angolnya water leng baik oh ya engkam deh susu जाखांबाय थांसै Komplit pura biji लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक हो शेयार खालाम आरो आंनि ध्रुबजित ब्लग चेनेलखौबो अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला